अलखराव खोलैनो होआ दिनै गाव गावनि फरायनायखौ दोननानै फिसाफ्रा आलाय गिबियावनो गासै नायगिरि बिथांमोनखौ खनसे फिन बरायना थाबाय लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै मिथिखाबाय जानो हागौ लोगोफोर आं ससे क्लिप भिडिअखौ नोंथांमोननो देखायना होगोन लोगोसे बिनि उनाव आं नोंथांमोननि सिगाङाव बाथ्राखौ शेयार खालामगोन ना लोगोफोर ससे क्लिप भिडिअखौ नोंथांमोना नायलांग्रोदो बे सासे मादैया हेंथा हेंथा होनगासिनो बर'आ दिनै अलखराव गोलैदों बेखौथ' टेनसन गैया बेखौथ' मेलेम गैया सासे बिमा जानानै होबथानांगौआ दिनै फिसाफ्रासो थैजों जुजिदों दिनै जोंबो बिमा माहारि जानानै जोंबो खौसे जानानै जोंबो आगान सुरलांगोन नांनांगौबा नांगोन जोंबो मोनथिखा जाय बर' हारिनि हेंथा होनो जों बेखौ नायनो हाया आरो जों आसि थुयै थुयै सोंखारिनानै बुङो मिथिबाय जों रावखौबो बिदि अलखराव खोलैनो होआ दिनै गाव गावनि फरायनायखौ दोननानै फिसाफ्रा आलाय सिलाय दिनै खस्थ' मोनदों जानाय गैया लोंनाय गैया बिखानि थैखौ दै खालामनानै थैनायजों जुजिनानै दिनै लामायाव बेरायदों फिसाफ्रा आरो बे सासे मादैया हेंथा हेंथा आरो इउटुबार दा मुदाबार होनजानाय सानै लिडारफ्रा बिसोरबोथ' एक नाम्बार बर' हारिनि एगेन्स्ट खोथा बाथ्रा बाहायग्रा जनखार आरो एनिथिं एनजि ना मा होनो नायगासिनोसो बेनि लोगोसे गमामायैनो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मिथिखाबाय जानो हागौ बे जाहोना मानि थाखाय जोंनि बर' गामि गेजेर गेजेराव बेफोरबायदि जायो नङा होमबा लोगोफोर दिनैसिम आं बेनि बिखय बाथ्रा बुंगोन जोंहा थांनाय समनिफ्रायनो जोङो इउनियन स्टुडेन्टफोरखौ नुनो मोनदों न'निफ्राय बेराफारसे ओंखारनानै राजा लामाखौ होबथानायखौ नङा होमबा लोगोफोर आं बेखौनो बुंगोन दिनैसिम जोंनि राजा लामा होबथानाया बै उन्दै उन्दै गथ' स्टुडेन्टफोरा नङामोन जोङो न'खर सलायनाय बा न'खर जों दैदेनगिरि गार्जेन हिसाबै जोङो हारिखौ होबथानो थाखाय जोंनि बिमा बिफानियावसोमोन नाथाय बिमा बिफाया दिनैसिम टेनसन गैयालासे बै उन्दै उन्दै फरायबाय थानाय उन्दै उन्दै गथ'फोरनि सायावसो राजा लामा होनाया बा होबथानायखौ जोङो ससियेल मिडियानि थ्रुयै मबाइलनि थ्रुयै जों दिनै भिडिअ क्लिपखौ जोङो बारे बारे नुनो मोन्दों टेनसना आजिखालि बिमा बिफानाव नांला ओइ उन्दै उन्दै गथ'फोर फरायनाय बा एग्जाम होनो थानायखौ गारनानै बे राजा लामा होथेनायखौ दिनैसिम जोंनि बर' रायजो राजाफ्रा नुदोंना नुवाखै बे बाजै बुंनाय बाथ्राखौ बुंदो दै बा जेनेब्ला नोंसोरबो जेनेबा फिसाफोरनि राजा लामायाव ओंखारनानै हमनानै ला धरना होनायखौ नुनानै दुखुखौ नोंसोर नुदोंना नुवाखै दिनैसिम ओंखाम दै गैया दिनैसिम फरायसालियाव थांना फरायहैनो गोसो गैया नाथाय बेखौ मिथिनांगौमोन जोङो बिमा बिफाया बा जोंनि बै गेदेमा दैदेनगिरि मानाव गेदेर मेलेमजिबि बिथांमोना भाबिनो हानांगौमोन दिनैसिम जोंहा जेरै हमना जोंहा मादैया बुंनाया एमजि आरो जनखारजि बिसोरखौथ' जोङो जोलैनि हांगार होननासो बुंना लानांसिगोन नङा होमबा लोगोफोर दिनैसिम खना खनला जायबायदि हमनानै ला नायगिरि बिथांमोना जायबायदि मानसिफ्रा इउटुब सलायनोल' जेनेटेन इउटुब नायनोल' रोंगौ नाथाय बिसोरखौ जोङो बर' हारिनि थाखाय मोनसे समाव बर' हारिनि थाखाय फंथामसो बाथ्रा बुंनायनि हेल्प खालामनायखौ गासै बिथांमोना फोथायनानै लायोमोन नाथाय दिनैनि दिनाव गैला आरो सानना लाबाय आरो लोगोफोर आं बेखौनो बुंनो सानोखि जोंहा खना खनला दंफां सिंफोराव बा औवा सिंफोराव जनानै बा माइ हानायफोराव बा सोरबा सावरि बादालिफोराव बेफोरबायदि माने हारिनि बाथ्राखौ नेवसिनाय एबा हारिनि बाथ्राखौ सोरबा सासेया हारिनि बाथ्रा बुंनायाव नेवसिनानै लासिं खालामनाय सोरबाफोर माने हारिनि बाथ्रा बुङोबा लाजिनाय बेफोरनो जोंनि बर' गामि गेजेर गेजेर बिराद सोलिबाय थायो आरो बेफोरबायदि जानो नाङा जोंनि हारिया दा अलखराव गोलैनो नागिरदों जों बासायनांगोन जों दावहाथिलियाव ओंखारनांगोन नङा होमबा लोगोफोर दिनैसिम आङो बे जायगायाव दंफैयो नाथाय आङो मबाइलनि थ्रुयै पेक बुंबाय थाबाबो जाया नाथाय नोंथांमोननि सिगाङाव आं खोन्थानो हागोन आंनि बेकग्राउन्डआ माबायदि नायना लानि नुबायना आं दिनैसिम बेयाव थानानै जिउ खुंगासिनो दं आंहाबो गथ' गथाय दङ जोंबो बे बिटिसिखौ बा जोङो बे बर' हारिखौ जेनेबा बिटिसि बिटिआरखौ जोंबो थै होनानैसो जोंबो मोनहोनाय थेवबो जों बर' मानसि नोंसोरना बिटिसि जोंना नन बिटिसि बेफोरबायदि सानलायनो नाङा जों बर' नालाय जों बर'आनोखा बेफोरबायदि जों मोनसे जानो नाङा दै आं बेखौनो बुंदों आरोना दिनैसिम जोङो खौसे गैलायियावनो जों बेफोरबायदि जानो थांगासिनो दं जों दिनैसिम जोङो नटिसखौ जों दिनै एसटिखौ जोङो गुबुन हारिनिफ्राय जोङो माने एकदम माने हरनायानो जोंहा बिराद गाज्रि खोथा नङा होमबा लोगोफोर दिनैसो जोङो बिराद गिदिर अन्थाइ गिदिरखौ जोङो गावबा गावनि आथिङाव गारना लानाय बायदि जादों माने बिराद गिदिर अन्थाइ गिदिरखौ जों माने गावनि अन्थाइयाव गावनि आथिङाव गारना लानाय बायदिसो जागासिनो दं
रुवाजों गावनि आथिङाव दाना लानाय बायदि जागासिनो दं मिथिनो मिथियाखै बर'फोर मिथिनो मिथियाखै बिदि जायो दा खोथाया जोङो दिनैसिम जोंनि बर' हारिखौ बा जोंनि एसटिखौ बा जोंनि ट्राइबेल मानसिखौ जायबायदि मानसिया ससियेल मिडियानि थ्रुयै रायदों बादों बेखौ जोङो पुलिस एरेस्ट खालामनो लामा लागासिनो दं नोंथांमोनाथ' नुगासिनो दंखायो नङा होमबा लोगोफोर बेनिखायनो निजिनि हारिखौ जुमलि गारलानाङा निजिनि हारियानोखा जों डेभेलपमेन्टखौ नायनांगोन गथ'फोरनि इयुन जोलैसिमखौ नायनांगोन जोंहा दिनै मानाव गेदेर मेलेमजिबि बिथांमोननिफ्राय साननाय लामायाव गैया थाखा फैसा दं थाखा फैसाजों थांना थानो हागोन जोंना हा हु गैया जोंना हा बिथालाव थागोन नांगौबा जों टाइटेलखौ चेन्ज खालामनानै जोङो बेयावनो रायजो जागोन बेखौ सानग्रा मानसि बहुद दं जोंनि बर'फोरा दै आं दिनै भिडिअखौ बारा गोलाव खालामला गासैबो साखाफारा जानानै था जोङो राजा लामायाव ओंखारनांगौ लोगोसे जोंबो मबाइलनि थ्रुयै होगोन लोगोसे जों बेखौनो बुंनो सानोखि बारे बारे जोंहा जायफोर फेसबुकारफोर बा जायफोर इउटुबारफोर बेफोरथ' जेनेबा आजिखालिनि दिनावथ' गोमाजोबखाबायानो बायजाजोब्बाय बाखि इउटुबार गेदेरफोरावबो गैला जों बेखौनो बुंबाय थायोखि जों इउटुबार गेदेरफोरखौ जों भिडिअ हगारब्ला नोंसोरनि भिडिअखौ नायो मिलियन साबसक्राइबार थायो नोंसोरना मिलियन भिउ फैयो नङाबा लोगोफोर मिलियन कमेन्ट फैयो बेफोरखौ माने जोङो बुंजानो लुगैयोखि माने बे एसटिनि थाखाय फंनैसो बाथ्रा शेयार खालामना होयोब्ला नोंसोरनि भिडिअ बुस्ट जायो नोंसोरनि भिडिअआ रेंक जायो सबनि मबाइलावनो मोनहैजोबो नाथाय जोंनि मबाइला जिखुनु दा इउटुबार फिसाफोरनिया बा जोंनिया माने एसेबां अडियेन्स गैयाना बेफोर माने जोंनि भिडिअफोरा माने बारा बुस्ट जानो नागिरा बेनिखायनो मिथिया माने जों हाजासे नाजाबाय थागोन होनना जों बुंबाय थाखादो लोगोसे जों फेसबुक बारफोरखौ दै जायबायदि फेसबुक सालायबाय थानाय बर' हिन्जावफोर गथ'फोरखौ गथ'फोरखौ स्कुलाव दोनहैखांनानै दरजा फांथेनानै रिल बानायबाय थानायफोरखौ बुंदों आङो दिनैसिम जोंना फेसबुकफोराव माने फैलालि जिखुनु माने भाइरेल भिडिअ बांसिन सालायो नङा होमबा लोगोफोर जायबायदि मिलियन फेसबुकफोर दं बेफोरखौ माने गावसोरनि फेसबुक पस्टआव माने पस्ट खालामनो खोन्थादों एसटि जेनेबा एसटिनि थाखाय बा जिखुनु नों माबोरै हायो माने एसे लिरनानै पस्ट खालामनो खोथाबाय दं माने बेफोरबो माने गैया सोरहा माबायदि भाइरेल भिडिअ फैनांगौ सोरबा बोरै कपि पेस्ट भिडिअ बानायनांगौ बेफोरबायदि गोजासोना लोगोफोर आं दिनै भिडिअ गेजेरफोरजों लोगोफोर आंनि बुंनायफोरा सोरनिबा सायाव सर्ट जाफैदोंब्ला आंनि बुंनायफोरा गोरोन्थि बुंलांदोंबा आंखौ निश्चय बर' हारिनि जानानै गोरोन्थि थाखाय निमाहा होगोन बिसोर थाबाय लोगोफोर बर' हारि जिउ गोलाव जाथों